मानोना जोंखौनो बियो जेब्ला जों MCLA हिसाबै देरहादोंमोन, BPF हिसाबै, सरकारा गाबोन फैसिगोन, समनिहा फैसिगोन, बे माने बे UPPL सरकारा बायनानै जोंनो फैसिगोन, नोंहा उमुखौ लादो, नोंहा उमुखौ लादो, नों उमुख बिबानखौ लादो होननानै रानखाजोब्बायमोन। बिफानखौ रानदोंमोन। बिफानखौ रानखाजोब्बायमोन आरोखि। दा बिफानखौ रानखाजोबनाया बे दिनैसिमबो सरकाराव फैनो हायासै। आरो बे जे सरकाराव फैगोन, बे माब्लाबाबो जानो हाया। दिनैनि दिनावहाय एकदमबारे 3 नाम्बाराव BPF आ थागोन, बे सैथो खोथा। बेथ' माब्लाबाबो जानो हाया। बेनि फोरमानखौ आंनो होनो हागोन। आं माबोरै होनो हागोन होनबा, बिथाङा जे माखासे रायजोखौ मिसा खोथा बुङो, बे बुस्थुआ देग देग मोनसे फोरमान जानानै दं। मानोना जोंखौनो बियो जेब्ला जों MCLA हिसाबै देरहादोंमोन, BPF हिसाबै, सरकारा गाबोन फैसिगोन, समनिहा फैसिगोन, बे माने बे UPPL सरकारा बायनानै जोंनो फैसिगोन, नोंहा उमुखौ लादो, नोंहा उमुखौ लादो, नों उमुख बिबानखौ लादो होननानै रानखाजोब्बायमोन। बिफानखौ रानदोंमोन। बिफानखौ रानखाजोब्बायमोन आरोखि। दा बिफानखौ रानखाजोबनाया बे दिनैसिमबो सरकाराव फैनो हायासै। आरो बे जे सरकाराव फैगोन, बे माब्लाबाबो जानो हाया। दिनैनि दिनावहाय एकदमबारे 3 नाम्बाराव BPF आ थागोन, बे सैथो खोथा। 3 नाम्बाराव BPF आ थागोन। ओमफ्राय जों मोनसे खोथा बुंबाय थादों, जोंहा भारतआव माने BJPखौ जोङो बिग ब्रादार हिसाबै जों सनमान होनानै खामानि मावगोन। आसामावबो जोङो बिग ब्रादार हिसाबै जों खामानि मावगोन, BJPखौ बिग ब्रादार हिसाबै सनमान होनानै। खिन्थु जों BTCआव बिथांमोनखौ बिग ब्रादार हिसाबै जों सनमान होनो हाया। BTCआव जोंसो बिग ब्रादार जागोन, UPPLआसो बिग ब्रादार जागोन। बिसोरो जों सिगांनि सिरियाव जिरायगोन, बिसोर उननि सिरियाव जिरायनांगोन। बेबायदि सिस्टेमावसो जोङो लांनो लुबैदों। मानोना गोबां जोहोलाव जोहोलावजो शहीदनि बिनिमयै मोनसे सुक्ति जानाय मोनसे बे मोनसे काउन्सिल, बे काउन्सिलखौ जों फटखरि जों मालायनि आखायाव हगारनो बा नेसनेल पार्टिनि सायाव हगारनायनि मोनसे प्लेनिं जोंनियाव गैया आरो रायजो राजायाबो बेखौ लुबैयाखै। बेनिखायनो दिनैनि दिनावहाय जेरैखि जायाबाबो माने काउन्सिलनि सिटखौ माने UPPL दोलोनो होनाय जाथों बा होनाय जागोन होननानै रायजो राजाफ्रा डिसिसन लानानै आवगायबोदों। आरो माब्लाबाबो दिनैनि दिनाव BPFआ माने फार्स्ट पजिसनाव गैया, थार्ड पजिसनाव दङ। सेकेन्ड पजिसनाव BTCआव BJP दङ, फार्स्ट पजिसनाव दिनैनि दिनाव UPPL दङ। बे खोथाया रोखा आरोखि।